गोथां गोथार गोदै जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों बरायदों। आरोबाव दिनै जोङो मोनसे गोथौ बिसयाव बाथ्राखौ सावरायनो थांगासिनो दं, जाय मोनबा सिमाङा थोंजों इसोरनिफ्राय फैयो बिनि ओंथिफोरखौ जों नायगोन। जों बयबो सिमां नुयो। माखासे सिमांफोरा जोंनि गोसोनि मेंनायनि थाखाय फैयो, माखासे सिमांफोरा जोंनि साननाय हनाय गोबां सानब्रेनायनि थाखायबो फैयो, माखासे सिमांफोरा जोंनि इच्छानि गेजेरजों नुजाफैयो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बाइबेला जोंखौ फोरोङोदि माखासे सिमांफोर दं जाय सिमांफोरा थोंजोङैनो इसोरनिफ्राय दैथायहरजायो। बेबायदि सिमांफोरा साधारन सिमां जाया। बेबायदि सिमांफोरा आत्माखौ सिमावग्लुङो, जिउनि लामाखौ सोलायनानै होयो आरो सासे व्यक्तिखौ इसोरनि मावथांखि फारसे दैदेननानै लानानै थाङो। मानोना इसोरनि गोथार बोसोन थोनहरजानायनि 2:7 सिरिया ओरैहाय बुङोदि, इसोरा होनदों, जोबनाय सानफोराव गासै मानसिफोरनि सायाव आङो आंनि जिउखौ लुनानै होगोन। नोंसोरनि बिसाज्ला आरो बिसाजोफ्रा नाबिफोर बादि इसोरनि बाथ्राफोर बुंगोन, नोंसोरनि जोहोलाव सेंग्राफ्रा दर्शन नुगोन आरो नोंसोरनि बोराय गागिफ्रा सिमांफोर नुगोन। अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला इसोरा बुङो अब्लाना माब्लाबा इसोरा सिमांनि गेजेरजोंबो बुङो। बेनिखायनो मोनफ्रोमबो सिमांफोरा साधारन नङा एबा सरासनस्रा फैबाय थानाय सिमांफोर बायदि नङा। बेनिखायनो माखासे सिमांफोरा इसोरनिफ्राय फैनाय बोसोन जायो, माखासे सिमांफोरा इसोरनिफ्राय रायथिनायनि थाखाय जानो हागौ, माखासे सिमांफोरा इसोरनिफ्राय हांख्रायनायनि थाखाय जानो हागौ आरो माखासे सिमांफोरा प्रमिसनि जानो हागौ। दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो जि सिमांफोरा इसोरनिफ्राय थोंजोङै फैयो बेबायदि मोनबा सिमांनि बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायनो हास्थायदों। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो जोबनायाव मोनसे सिमांजों सोमोन्दो थानाय मोनसे सैथो बाथ्राखौ बेखेवनो थांगासिनो दङ। दा बेयावहाय नोंथांमोना आंजों लोगोसे जोबजासिम नायगोन। हांख्रायनायनि सिमां एबा लिंहरनायनि सिमां। इसोरा जुदि सोरबा सासे सुबुंखौ बिसेस खामानिनि थाखाय सायख'योब्ला अब्लाना बियो माब्लाबा सिमांनि गेजेरजों लिंहरो। अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, बाइबेलाव जसेफनि जिउखौ नायहरदो। जसेफआ सिमां नुबायदि बिनि बिदाफोरा आरो बिमा बिफाया बिनि सिगाङाव गंग्लायनाय बेबायदि मोनसे सिमांखौ जसेफआ नुदोंमोन। जेब्ला जसेफआ बे सिमांखौ नुदोंमोन अब्लाना जसेफआ उन्दैमोन आरो बै समाव बे सिमांनि ओंथिखौ बियो बुजियाखैमोन। नाथाय बे जसेफ नुनाय सिमाङा सरासनस्रा नुनाय सिमां, साधारन सिमां नङामोन। बे सिमाङा इसोरनि मावथांखिनि मोनसे सिमांमोन। जसेफनि जि सिमां नुनायमोन बै सिमांनि ओंथिया बेबायदिमोन, एबा बै सिमांनि गेजेरजों इसोरा बेबायदि रायज्लायदोंमोन दि, आं नोंखौ गोजौआव दैखोगोन, आं नोंखौ मोनसे थांखिनि थाखाय थामथिम खालामगासिनो दं। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, लिंहरनायनि सिमाङा जोंखौ फोरमायोदि जोंनि जिउआ खालि धोन दौलत खामायनाय आरो हां लानायनि बाथ्राल' नङा। इसोरा जोंखौ मोनसे मावथांखिजों दादों। जेब्ला बेबायदि सिमांफोरा फैयो अब्लाना गोसोआव मोनसे दुंखांनाया फैयो आरो नोंथांखौ बे सिमाङा उसुबिदा होनो हागौ, नाथाय बे सिमाङा गोथार उसुबिदा जागोन। अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, बे सिमाङा जोंखौ सिगांथिं दावगालांनो थाखाय नारसिनगोन। नोंथाङा जुदि माब्लाबाफोर बेबायदि सिमांफोरखौ नुबायब्ला एबा बेबायदि सिमांफोरखौ नुयोब्ला, जेराव नोंथाङा सिमाङाव मानसिफोरनि थाखाय हाबा मावगासिनो दं, जेराव नोंथाङा सिमाङाव गाहाम रादाबफोर फोसावदों, जेराव नोंथाङा सिमाङाव माबा मोनसेनि थाखाय इसोरखौ महिमा होदों, जानो हागौ अनजाग्रा नायगिरि प्रिय नोंथांमोन, नोंथांनि थाखाय बियो इसोरनिफ्राय लिंहरनायनि सिमां जानो हागौ। आं नोंथांमोननो जि जसेफनि सिमांनि बाथ्रा बुंदोंमोन बेखौ जोङो जागायजेननायनि 37 बालाबनि 5निफ्राय 10 सिरिनि गेजेराव जोङो मोनगोन। अनजाग्रा नायगिरि प्रिय नोंथांमोन, दानाब्ला फैदो नैथि सिमां फारसे जों आवगायलांदोनि। बेनो जाहैबाय सांग्रांथि होनायनि सिमां। अनजाग्रा प्रियफोर, इसोरा खालि बोर होनो थाखायल' बाथ्रा बुङा, नाथाय इसोरा सोरखौबा रैखाथि होनो थाखायबो बुङो एबा खैफोदनिफ्राय रैखाथि होनो थाखायबो बुङो। अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु ख्रिस्टनि बिफा जसेफआ मोनसे सिमां नुदोंमोन। गोरलै गथ' जिसु ख्रिस्टखौ लानानै मिसर हादोराव खारलांनायनि सिमांमोन। नोंथांमोननो फरायनानै होनो हास्थायदों माथाइनि 2:13 सिरि। सासे आरफ'आ सिमाङाव जसेफजों नुजानानै होनबाय, जसेफ, सिखां,
हेर'दा गथ'खौ सिथारनो नागिरदों, बिनिखाय नोङो गथ' आरो बिनि बिमाखौ लानानै मिसराव खारलांदो आरो आं नोंखौ बिनिफ्राय फैफिननो थोनागौ मानि नों बेयावनो था। मानोना बै समाव गोरलै गथ' जिसु ख्रिस्ट'खौ हेर'द राजाया सिथारनो नागिरदोंमोन। अनजाग्रा नायगिरिफोर, दान्दिसे सम साननायसाय, बै सिमाङा जुदि जसेफनियाव फैयामोनब्ला मा जागौमोन? जसेफआ जि सिमांखौ नुदोंमोन, बै सिमाङा जिउ रैखाथि होनायनि मोनसे सिमांमोन। रायथिनाय एबा सांग्रांथि खालामनायनि सिमाङा जोंखौ खैफोदनिफ्राय बासायो। माब्लाबा जों बेबायदि सिमांफोरखौ नुयोदि जे जों बबेबा लामा फारसे दावगालांबाय थादों एबा दावबायलांबाय थादों आरो हरखाबैनो जों गावखौ गोग्लैनायफोरखौ नुयो, एबा माब्लाबा हरखाबैनो खोमसि जाब्रबो एबा खोमसिया फैयो, एबा हरखाबैनो माबा मोनसे सोदोबा फैयो आरो बे सोदोबा जागोन थाथ', रथ', थाद' होननाय बेफोरबायदि सोदोबफोरा हरखाबैनो खोमायाव रिंसारफैयो। बेफोरबायदि नुनाया खालि जोंनि मेलेमनि गेलेनायनिल' मोनसे सिमांफोर नङाबो जानो हागौ। बेयो इसोरनि रायथिनायनिबो मोनसे सिमां जानो हागौ। जों जि लामाजों हान्थिनानै दंबाय थायो, जों जि खामानिफोरखौ मावगासिनो दङ, बे मावबाय थानाय खामानिफोरा गोरोन्थि होननानै दिन्थिनो थाखाय इसोरा बेफोरबायदि सिमांफोरखौ नोंथांनि गेजेराव, आंनि गेजेराव, जोंनि गेजेराव हरनो हागौ। अनजाग्रा प्रियफोर, इसोरा अनख' बिफा। सासे मोजां बिफाया गावनि गथ'खौ हाखराव गोग्लैनायखौ माब्लाबाबो हास्थाया। बियो आवगायावनो सांग्रांथिखौ होयो एबा रायथिनायखौ होयो। नोंथाङा जुदि माब्लाबा सिमाङाव बेबायदिफोरखौ नुयोब्ला नोंथाङा माब्लाबाबो साधारन होननानै साननानै लानो नाङा। जेरैहाय नोंथाङा सिमाङाव नुदों जे गाज्रि लोगोफोरजों जानाय लोंनाय, गेलेनायफोराव लोगो जानायखौ नोंथाङा नुदोंब्ला, गोरोन्थि खामानिनिफ्राय गोजान जानायफोरखौ नुदोंब्ला, आरो नोंथाङा थारैनो सैथो जिउआव जुदि माबा मोनसे गोरोन्थियाव दङब्ला, बे बाथ्राखौ बुजिदो जे इसोरा आंनो रायथिनायखौ हरदों बे सिमांनि गेजेरजों होननानै नोंथाङा बुजिनानै लादो आरो बे सिमांफोरखौ नोंथाङा साधारन साननो नाङा। दे अब्ला नायगिरि नोंथांमोन, दानाब्ला जों थांदोनि थामथि सिमाङाव। बेनो जागोन गोजोन आरो फोथायनायनि सिमां। जों माब्लाबा बायग्लिनानै थायो, निरासा जानानै थायो, आरो बिनि उनाव जों माब्लाबा साननानै लायोदि गासैबो जोबस्रांजोब्बाय होननानै। बैबायदि थासारियावनो एबा बैबायदि समावनो इसोरा जोंनो मोनसे सिमांखौ होयो, जि सिमाङावहाय जों गोबां सोरांखौ नुनो मोनो आरो जोङो मोनसे गोजोनखौ हमदांथि हायो। आरो जानो हागौ सोरगोनिफ्राय बेबायदि मोनसे राव फैनो हागौ, दागि, गिनो नाङा, आं नोंजों लोगोसे दं होननाय बेफोरबायदि सोदोबफोरखौबो खोनानो हागौ। आरो जेब्ला जों बेबायदि सिमांफोरखौ नुयो, अब्लाना जोङो बायग्लिनाय जिउआव, जोंनि बायग्लिना थानायाव, जोंनि आत्मायाव बे सिमांफोरा जोंनो बोलोखौ होयो। अनजाग्राफोर, जेब्ला जाकुबा हाग्रा बारियाव हारसिङै उन्दुदोंमोन, अब्लाना बियो बुहुमनिफ्राय सोरगोसिम, सोरगोनिफ्राय बुहुमसिम थांलाय फैलाय खालामग्रा मोनसे लामाखौ नुदोंमोन आरो बै जांख्लायाव सोरगोनि आर्फफोरा थांलाय फैलाय खालामबाय थादोंमोन। जाकुबा सासे न'निफ्राय खारनाय व्यक्तिमोन, सुबुंमोन, गिनानै दङमोन आरो बियो हारसिंमोन। जाय जाकुबा सोरगोनिफ्राय बुहुमसिम थांलाय फैलाय जांख्लाखौ नुदोंमोन, बै नुनायखौ जोङो जागायजेननायनि 28 बालाब 12निफ्राय 15 सिरियाव मोननो हागोन। आरो बै सिमाङाव इसोरा जाकुबनो बेबायदि बुंदोंमोन, आं 15 सिरिखौ नोंथांमोननो फरायनानै होनो हास्थायदों। आरो नाय, आङो नोंजों लोगोआव दं, आरो नों जेरावखि थाङा आङो नोंखौ रैखा खालामगोन। गोजोन आरो फोथायनायनि जि सिमां, बै सिमाङा जोंखौ गोसोखांहोयोदि थासारिया जेखि जाया मानो इसोरा जोंजों लोगोसे थायो, बे बाथ्राखौ गोसोखांहोयो। बेबायदि सिमाङा जोंखौ बायग्लिनायनिफ्राय हमथायो, आत्महत्या, गावखौ सुइसाइड खालामनानै लानो साननायफोरनिफ्राय जोंखौ रैखाथि होयो। बेबायदि सिमांफोरा जोंखौ निराशानिफ्राय बोखाङो। दे दानाब्ला जोङो थांदोनि ब्रैथि सिमांखौ नायदोनि। बे जाहैबाय भबिष्यतनि थाखाय थामथिम खालामनायनि सिमां। माब्लाबा इसोरा जोंनि जिउआव फैनो गोनां घटनाफोर, जाथायफोरनि थाखाय जोंखौ थामथिम खालामखानानै दोनो। अनजाग्रा नायगिरि ख्रिस्ट'नि बिसा नोंथांमोन, मिसर हादरनि राजा फारावआ मोनसे बेबायदि सिमां नुदोंमोन, जेराव फाराव राजाया नुदोंमोन गुफुं 7टा मोसौ गाय, आरो बिनि उनाव नुबावदोंमोन 7टा लोरबां मोदोम गैयै मोसौ गायबो नुदोंमोन। जाय राजानि सिमांनि बाथ्राफोरखौ जोङो जागायजेननायनि 41 बालाबनिफ्राय 1निफ्राय 7 सिरियाव मोनगोन, आरो जागायजेननायनि 41निफ्राय लानानै 25निफ्राय 32 सिरियाव जसेफआ बै सिमांनि ओंथिखौ माबायदि बेखेवनानै होदोंमोन, जों बैफोर जारिमिनफोरखौ मोनगोन। जेब्ला राजाया बैफोर सिमांफोरखौ नुबाय, राजाया बै सिमांनि ओंथिखौ बुजिनो मोनाखैमोन। नाथाय इसोरा जसेफनि गेजेरजों बै सिमांनि ओंथिखौ बेखेवनानै होबाय। बै सिमांनि ओंथियानो जादोंमोन 7 बोसोर गोबां आबादफोर जागोन आरो 7 बोसोर गोबां आंखाल जागोन। बै बाथ्राखौ
बेखेवनानै होबाय। बै सिमाङा खालि मिथिहोनायनि थाखायल' सिमां नङामोन। बै राजा नुनाय सिमाङा थामथिम जानानै थानो थाखायबो मोनसे सिमांमोन। बै सिमांखौ जुदि राजाया नुवामोनब्ला 7 बोसोर आंखालाव गोबां मानसिफोरा उखैनानै थैनो गोनां जागौमोन। नाथाय बै सिमांखौ नुनायनि गेजेरजों बिसोरो सिमांनि ओंथिखौ बुजिनायनि गेजेरजों थामथिम जानानै थानो हाबाय आरो आंखालनि समावबो बिसोर उखैनो गोनां जायाखसै। मानोना बिसोरो गोबां आबादफोरखौ बै 7 बोसोर जि आबाद जानायमोन बै समावनो गोबां बुथुमनानै लानो रोंबाय एबा लानो हाबाय बै सिमांनि थाखाय। जुदि इसोरा जोंनो बेबायदि सिमांफोरखौ होयोब्ला अब्लाना बियो जोंखौ भबिष्यतनि थाखाय थामथिम खालामगासिनो दं। जानो हागौ नोंथाङा माब्लाबा बेबायदि सिमां नुदों जेराव मोनसे गोदान जायगायाव दं। जानो हागौ सिमाङाव नोंथाङा मोनसे गोदान बिबानाव दं। जानो हागौ नोंथाङा सिमाङाव मोनसे गिदिर बिबानखौ मोनदों। बे गासै सिमांफोराबो जानो हागौ इसोरा नोंथांखौ फैबाय थानाय भबिष्यतनि थाखाय थामथिम खालामगासिनो दं। जानो हागौ बियो जोंनो सिमांनि गेजेरजों दिन्थिहोदों, नाथाय बै दिन्थिनायखौनो सानसे समाव बियो मोगथाङाव लानानै फैगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, दानाब्ला फैदो जोङो 5थि सिमाङाव थांदोनि। बे 5थि सिमाङानो जादों जाहैबाय उनदाहा आरो आत्मिक जांख्रिथायनि सिमां। अनजाग्रा नायगिरिफोर, माब्लाबा इसोरा जोंनि पापफोरखौ नुहोनो थाखाय सिमां नुहैयो। बेबायदि सिमांफोरा गिलिर जायो, बेबायदि सिमांफोरा गिथावना जायो आरो बेफोरबायदिखौ नुब्ला मोदोमाव गोलोमदैफोराबो फैयो। अब्लाना बै समाव जोङो मोनसे मोन्दांथिखौ मोननो हायोदि जे जों माबा मोनसे गोरोन्थि मावगासिनो दं नामा एबा मावदों नामा, बे मोनसे मोन्दांथिखौ मोनो। बेबायदि सिमांखौ नुनाया एबा बेबायदि सिमां फैनाया दायनिगिरि दिन्थिनो एबा जोंखौ दायनिगिरि खालामनो थाखाय नङा, नाथाय जोंखौ रैखाथि एबा बासायनो थाखायसो बेबायदि सिमांफोरा फैयो। नोंथाङा जुदि माब्लाबाफोर सोरजोंबा आयेन सायजानायनि सिमां नुदोंब्ला, एबा नोंथाङा माबा मोनसे सिमाङाव पापनि फिथाइ नुदों, एबा नोंथाङा माबा मोनसे सोरजोंबा बुजाबायदों, रायजाबायदों, अब्लाना जों बैबायदि सिटुएसनाव बुजिनांगोन बे इसोरनि अननायसो होननानै। मानोना इसोरा सिमांनि गेजेरजों जोंनि गोरोन्थिखौ दिन्थिगासिनो दङ आरो इसोरा बुंदों दाबो सम दं नों गिदिंफिनदो, दाबो सम दं नों गिदिंफिनदो होननानै इसोरा सिमांनि गेजेरजों जोंनो फोरमायदों। अनजाग्रा नायगिरिफोर, बे मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन, इसोरा साजा होनायाव गोख्रै नङा। बियो सांग्रांथिखौ होग्रोयो आरो बिनि उनाव समबो होयो। जांख्रिखांनायनि सिमाङा जोंनि आत्माखौ सिमावग्लुङो आरो बेबायदि सिमाङा मानसिखौ हान्थु खरायहोयो एबा हान्थु खरायहोनो थाखाय खाबु होयो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, मोनफ्रोमबो सिमाङाबो इसोरनिफ्राय जाया। जेब्ला थारैनो सिमांफोरा इसोरनिफ्राय फैयो एबा इसोरनिफ्राय जायो, अब्लाना बे मोनथाम बाथ्राया थायो: गोजोन, रोखा आरो बाइबेलनि सोदोबजों गोरोबनाय। इसोरा मालाबाबो गावनि बाथ्रानि बेरेखा बुङाखै। नोंथाङाबो जुदि माबाफोर सिमां नुदोंब्ला अब्लाना गिबियावनो आर'ज खालामग्रोगोन। बै आर'जआव इसोरनियाव सोंदो जे हे प्रभु, बे आर'जआ नोंनिफ्राय नामा होननानै सोंदो। बाइबेल फरायदो आरो लोगोसे आत्मिक दैदेनगिरिफोरनियाव लोगो हमनानै परामर्शफोरखौ लादो। आरो बयनिख्रुइबो गोनांसिनथार बाथ्रायानो जाहैबाय गावनि जिउखौ जेसेबां हायो गोथार लाखिगोन, मानोना गोथार हृदय, गोथार गोसोआसो बयनिख्रुइबो इसोरनि आवाज, इसोरनि माथोखौ खोनासंसिननो हायो एबा मोनो। दिनैबो इसोरा रायज्लायो एबा बुङो, बियो सिरि थाग्रा इसोर नङा। अनजाग्रा प्रियफोर, इसोरा बुंबाय थादों ना बुंबाय थायाखै, सोंलुआ बे नङा, नाथाय सोंलुआ बेसो जों खोनासंगासिनो दं ने? इसोरनि बुंनायखौ जों खोनासंगासिनो दं ने? सोंलुआ बेसो। जुदि नोंथाङा माब्लाबा माबा मोनसे सिमांखौ नुबायब्ला, जाय सिमाङा नोंथांनि जिउखौ सोलायहोदों, जाय सिमाङा नोंथांखौ पापनिफ्राय गोजान खालामदों आरो जाय सिमाङा नोंथांखौ सिबिनो थुलुंगा होदों, अब्लाना अनजाग्रा प्रियफोर, बुजिनानै लादो सोरगोआ नोंथांखौ हमबाय एबा सोरगोआ नोंथांखौ दांबाय। अनजाग्राफोर, फै अब्ला मोनसे गुसुं आर'ज खालामनि। अ इसोर, नों आंजों रायज्लायनो हास्थायोब्ला आंनि गोसोखौ बेखेव, आंनि खोमाखौ खेव, आंनि जिउखौ थियारि खालाम। आंनो मोनसे सिमां हो जाय आंखौ नोंथांनि लुबैनायनि लामायाव दैदेनो। आमेन। नायगिरिफोर, आरो गोसोआव लाखि, सिमाङा अब्लासो जाफुंगोन जेब्ला जों मानिनानै थाबायो। सिमांखौल' नुनाया थोजासे नङा। जसेफआ गोबां बोसोर धर्ज'आव थाबाय। जसेफआ गासै सिमांनि बाथ्राफोरखौ मानिदोंमोन। सांग्रांथिनि सिमां मोननाय सुबुंफोरा इसोरनियाव हान्थु खरायदोंमन। प्रियफोर, बेनिखायनो इसोरा नोंथांनो मोनसे सिमां होदोंब्ला सिखार, थाबाय आरो फोथायनायजों आवगाय। मानोना जेब्ला मोनसे सिमां इसोरनिफ्राय फैयो, अब्ला बियो हरनि नुथायल' नङा, बियो जिउनि दिथा जायो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोना बे भिडिअखौ मोननानै एसेब्लाबो आइडिया मोनबाय। आवगायावबो आङो मोनसे सिमांखौ लानानै भिडिअ आपल'ड खालामदोंमोन आरो बै समाव गोबां नायगिरिफ्रा गोबां सोंलुफोर खालामदों। बेखिनियाव आं रोखा खालामनानै होनो नागिरदों, आङो सासे सिमांनि
ओंथिखौ बेखेवनानै होग्रा बेखेवगिरि नङा अनजाग्राफोर। दा बेयावहाय नोंथाङा मा सिमां नुदों बेनि ओंथिखौ आं जे बेखेवनानै होनो हागोन बे नङा। नाथाय बाइबेला आंनो जिखौ फोरोंदों बाइबेलनि बायदिसो नोंथांमोननो भिडिअखौ आं लानानै फैदों। दा बेयावहाय नोंथांमोना जुदि सिमां नुयोब्ला बै सिमांखौ थोंजोङैनो इसोरनो मोन्थिहोगोन, इसोरनियाव आर'ज खालामगोन आरो सोंगोन जे बे सिमांनि ओंथिया मा बेखौ नोंथाङा थोंजोङैनो इसोरनियाव सोंगोन आरो इसोरा थारैनो नोंथांनो बुजिनो थाखाय गियानखौ होगोन। जेब्लानो नोंथाङा सानो आरो नोंनि गोसोआव खोथा बुङो जे बे सिमाङा इसोरनिफ्राय होननानै नोंथाङा जेब्ला मोन्थिदों, सानदों, बुजिदों, हान्थु खरायना आर'ज खालामगोन आरो बे सिमांनि ओंथिखौ सोंगोन आरो थारैनो इसोरा नोंथांनो खोथा बुंगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। प्रेज द लर्ड, जय मसीह, थेंक इउ।